लोगोफोर मैयाबो भिडिअ लाबोनो नागिरदोंमोन नाथाय गगानि थाखायनो आङो लाबोनो हायाखै आरोना गगाल' नङा लोगोफोर एकदम बिराद खर'बो सायो मा लोमजादोंबो आरोना ओमफ्राय लोमजानाया एसे खारबाय आरोना मुलि जाना होनानै नाथाय गगाया हामाखै ओमफ्राय थेवब्लाबो खर'आ साबाय थायो आरोना लोगोफोर थेवब्लाबो आङो दिनै बानायथारबाय बिराद गगा मोनथारदों लोगोफोर गायदेया खाम गैलालै लोगोफोर गायदेया मालाबा सेटेपसो जासिगोन बेमारानो जोबा साला मोनसे जाबाय थायो देहायानो 24 घन्टा माने बेमार मुलि जाया नङा लोगोफोर गगा मोननायनिबो मुलि जाबाय लोमजानायनिबो मुलि जाबाय थेवब्लाबो हामा बिराद खर'बो सादों दे लोगोफोर दाबो नै आं लोमजाफिनसिगोन खोमा मुलि जायामोनबाथ' दाहालागै सेटेपसो जासिगौमोन गायदेया हरावनो सेटेप जाना थागौमोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे गोलावै आधा घन्टा लाबोनो सानदोंमोन नाथाय आधा घन्टा हाद्रायला आं बानायनो बोरैबा रायज्लायनो हाया मोनदों आरोना बेखिनिखौनो नायसाबदो दिनै माथोखौ बोरैबा खोनागोन दे नोंथांमोना लोगोफोर आङो बुंखाबाय मानो होनबा गगा मोनदों नालाय थेवब्लाबो इगनर खालामबानो जाबाय दे होमबा लोगोफोर दाना भिडिअखौ नायदो ओमफ्राय नायबा नायनानै लाइकबो होआ कमेन्टबो होआ होग्राफोरासो होबाय थायो ओमफ्राय बाखिफोरा होआ दे होमबा लोगोफोर नायदो भिजिटखौ नागिरना थांसै आं लोगोनि न'आव लोगोनि नाम्बारानो गैया आंनियाव जायजोंबा बांसिन बियो लोगो जायो बिनि नाम्बारानो गैया आंनियाव बिसानावनो थांना दंहैयो दां बियो नागिरना थांनि र' आङो रायज्लायनांगौ आं बेजों मोजाङैनो आयै बेसेबा गगाबो मोनदों मायो बिहामजो आयै आं भिजिटखौ लोगोनि न'आव नागिरना थांनि आंनिबा बियो बै लोगोनियावनो दंहैयो बे पाप्पिया दाबो न'आव फैला जोंफोरखौ मानो एथ' दुखु होगासिनो बियो खमसे खम फनखौथ' रिसिभ खालामनांगौ ना औ आयै आं थानो हाला बेफोरबायदि आं भिजिटखौ नागिरना थांनि आयै बिनि लोगोनि गामिखौ आं मिथिगौ न'खौ सिनायाबाबो नाथाय आं सोंना थांगोन न'सिम थांथारगोन आं आयै दे बिहामजो माथो बुंबावनो आरो थांनोबालाय औ आयै आं थांसै आं थाननो हायाखै मिथिगोन आयै आं उन्दुखौनो लांनो हायाखै आंबोहाय बिहामजो बेखौनो सानफ्लांबाय दङ हा सोर पाप्पि हिन्जावआथ' बेखौ गोसोथोखो मालाय संसार गोनांखा मानसिखौनो भिजिटआथ' भिजिट नाथाय हिन्जावआथ' बुजिनांगौ ना औ आयै बुजिनांगौथ' आरो सानैनियाबो जोबोद गोरोन्थि बिसिनिया मानो बिदि जोंफोरनि संसाराव मानो बिदि अर लागायना होखो आयै बै सिख्लासो जाखो ना हिन्जावसो जाखो आं बेखौ मिन्थिया आयै जिखिजाया बै सिख्ला बा हिन्जावा एसेबो मोजां नंखाया बियो मिथिखागौ बियो हिन्जाव दंखायो होननानै थेवब्लाबो मानो बिदि जोंफोरनि गेजेराव मानो हाबनांगौ ना मिथियासै आयै सिख्लाया हिन्जाव दं होनना मिथियो ना मिथिमाराबा मोनथिला दे आरो बिहामजो आजिखालि आरो माथो बुंबावनो सोरबा सोरबि हिन्जाव दङ होनना मोनथिबाबो गोसोथोयोहाय बिहामजो औलै आयै सोरबा सोरबि हिन्जाव बा सिख्लाफोरा मोनथिनानै उनावबो गोसोथोयो बेफोरबायदि खालामनाङालै मालायनि संसाराव हाबनाङा दे आयै आं रायज्लायबाय थाला आं थांसै दे थां बिहामजो बे भिजिटआ पाप्पिया बिहामजोखौ एथ' दुखु होगासिनो जोंखौबो होदों देनाय जोंबो दुखु मोनदों थेवब्लाबो बिहामजोआ बांसिन दुखु मोनदों बे सोर हिन्जावा दुखु मोना जानो देनाय गाव गावनि हौवाखौ गुबुन हिन्जाव बा सिख्ला गोसथोनाय होनना मोनथिबाथाय सोर दुखु मोना जानो माबायदि नुदों बेयाव सना बरिया मा समायना नुखादों आंखौ मानो एसे समायना नुयोबाल दिनै बेसेबा फट' थिखाबाय नांला दे थिखांनांला मेम'रि फुलसो जालायलांसिगोन आंहा भिजिट सना नों मा साफा फट' थिखांनो रोंगौ माथो रोंगौथ' र' दे होमबा जाबायबालाय थिखांला दे जाथ'बाय दे मालाबा थिखांलायगोन जोंहा ओमफ्राय गाबोन बेरायनो थांगोन दे गाबोन बेरायनो थांबा थिखांनो हागोन पार्कआव थांगोन जागोन दे सना ओमफ्राय उर्मिला आङो दिनै खिन्थानोसै खोमा दे आं नोंजों फैबाय होननानै आंजों फैदों होननानै बुंनाङाहाय मा नङा जेनेबा नोंजों फैदों होनना खिन्थाया जिखिजाया आङो आंनि गार्लफ्रेन्डजों फैबाय होननानै खिन्थाहरनोसै दे बेसेथ' आरो लाखिबाय थानो मोनथिखाबाय फन हरलायलायबाय थागोन डिस्टार्बनो बेनिखायनो खिन्थाना लानायानो साबसिन खिन्थाना लानोबालाय ला जिखिजाया आंखौ होना खिन्थानाङा दे आरो जों न'नि मानसिफोरा मोनथिबाथाय आंखौ होदों होसोना फैगोन मोनथिगौ ना लाना खारगोन नोंनिफ्राय हाबा जाखानाय मानसिजों हाबा जानाय होनना मोनथिबाथाय न'नि मानसिफोरा आंखौ बेसेबा साबुत होखागोन बेनिखायनो दा खिन्था आंखौ होनना सोर सिख्ला मा नाम होनाथ' नोंनाव सोंखागोन बे जुलिया खिन्थायाबानो जाबाय खिन्थायालै सना नों गिनाङा आरो भिजिट जोंफोर बेयाव थाबाय थानो हाया आसामनि बाहेरावसो थांनांसिगोन नङाबा जोंफोरखौ बेसेबा नागिरबाय थागोन बिसोरो नायनि र' मा जायो माने थांनांगोन जोंफोरो नङाबा बेसेबा डिस्टार्ब होबाय थागोन बिसोर पाप्पिफोरा थांगोन दे थांगोन जिखिजाया आङो थाल्ला खिन्थाना लाखानोसै खिन्थाना लाबानो जाबाय थेवब्लाबो आंखौ होनना बुंनाङा दे बुङा दे
सिगाङावनो आङो हासुनो थांग्रोनि बिनि उनाव हासुना फैनानै बिजुलिनो खिन्थाखानोसै खिन्थाबाबो जेबो नङा औलै खिन्थायाबा आरो फाग्ला बायसो नागिरगोन ना न'नि मानसिफोराबो नंमारगौ नंनाया था होनबा हासुनो थांखांनायनि उनाव खिन्थाबानो जाबाय बे सगोखौ बारनानै बिसोर गामि मोनो बिखाखौ दुब दुब मोनगासिनो आङो बिजित नोंहा आंनि फारसे एसेबो साननाय गैला नामायो मा लांनो होदोंमोन लायो आंनिया हिनजावा आं बावलायलांबायलै बिजुलि नोङो थोद गोदाव सोराव नोंजोंसो सौग्रोलाबायबाय गोरोन्थि आंनि नङा टिल्लु नोंनिसो आंथ' आंनि जायगायावनो गसंना दंबाय थायो नोंसो फैनानै सौग्रोफैदों सोरखौबासो लोगो मोनबाय दिनै खुजात्रानो हेलौ बिजित नों बहाय दंहैयो नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामगासिनो बिजित न'आव फैफिन बिजित आं नोंखौ नागिरनो फैदों नों नोंनि लोगोनाव दंहैना फै न'आव फैफिन नोङो आं नोंखौ नागिरना फैदों अन्नानै न'आव फैफिन बिजित मोजाङै रायज्लायगोन न'आव बिजुलि आंखौ नागिरना लाब गैला मिथिबायना आङो आंनि गार्लफ्रेन्डजों फैबाय आंनो नोंखौ नांला मा होनदों नों गार्लफ्रेन्डजों थांबाय बिजित नों आं थाखानायनि उनावबो मानो गुबुन सिख्लाजों थांखो न'आव फैफिन नों बिदि बुंबानो जागोन नामा आंखौ बेफोरबायदि खालामनो थाखायसो नोङो जुलि खालामनायमोन नामा बिजित आं थाखानायनि उनावबो नोङो गुबुन सिख्लाजों थांबाय अन्नानै फैफिन नों न'आव बिजित आंजों फैफिन हौवा हिन्जावनि गेजेराव महाभारत रामायण सोलिगासिनो नामा नों जाला सिखाव आंनो एथ' मोजां हौवायानो दंखायोमोन आल्थु फाल्थु खालामना लानानै दा मोनबायना बिजित अन्नानै फैफिन आं नोंखौ निमाहा होगोन दे आरो सोर बे सिख्लाया नोंहा हिन्जाव दंखायो होनना बुंना लानो हायो नामा मोनथिखागौ बियो मा मोनथिखागौ नोंनि गोसोथोनाया मोनथिखागौ हिन्जाव दं होननानै थेवब्लाबो मानोथ' नोंजों दोन बिजित फनखौ दाननासो होबाय हरमानि रं आंनि फनखौथ' बेयो ब्लकसो खालामना दोनदों सोर पापि सिख्ला बेयो हिन्जाव गोनां होनना मोनथिनाबो बेखौ गोसोथोदों बिजितजों आंखौ मानो बेफोरबायदि खालामारदों मजा नांबायलै खोनानानै मोनदों दासो आब' प्लिज अन्नानै टिल्लु आंखौ बिदि मिनिनाङा होनबा बेसेबा टेनसनाव दंखायो दुखु दंखायो नों आंखौ मानो बिदि मिनिदों बावबाय नामा फाप नांदों नोंहा फाप आं मा गाज्रिमोन बिजुलि थांखांनाय बाथ्राफोरखौ बुरखांनाङा मिथिगौ ना टिल्लु गोरोन्थि जादोंमोन आं सानसे समाव एसे बोरैबामोन मानसिया फस्थायो आङो अन्नानै आंखौ लाजि फोनांनाङा मिथिगौ ना आं दि बेसे दुखुआव दङ आंसो मिथिगौ आंहादि मा जाना दङ मा जाबावगोन आरो नोंनि हौवाया नों थाखानायनि उनावबो गुबुन सिख्लाजों थांबाय आरो ना हामदों दे नों बायदि मानसिया बेफोरबायदिनो जानांगौ सिदा नोङो टिल्लु आंनि दुखुनि समाव नोङो बेफोर खोथाखौ बुंनानै बांसिन दुखु होजाबफानाङा आंसो मिथिगौ आंनि हौवाया आं थाखानायनि उनावबो गुबुन सिख्लाजों थांबाय आं दा मा खालामनांगौ जाखो मा खालामनाङा बेखौ दा नोंसो मिथिगौ बिजुलि दा बे नोंनिसो मेटार आंनिथ' नङा बै समावनो जुदि नोङो मानसिया मोजां जानायमोनबा आंजोंनो रुजु रुमुयै संसारखौ जालांनो हागौमोन नोंहासो मा सना सिखाव मा सिखाव जोंनि बिब'फोरखौसो दाय हमला बायदोंमोन माबायदि मानसि नोङो मानसियालाय सोलायबायना सोलायाखै नोङो ना बिदिनो टिल्लु सिरिथा मिथिगौ ना आं आगोलनिफ्राय एसे नंला गोबां सोलायबालाय मा जानो पापफोराथ' खाराना एसेबांबो गिदिर पाप मावाखैमोन आं मिथिगौ ना रावखौबो बुथारनो थाङाखै रावनिबो न' सावनो थाङाखैमोन आङो ए नंगौ प्लिज टिल्लु अन्नानै बेनिफ्राय थां मा मोनदों नोङो मजा मोनदोंलै बिजुलि मजा बेनिखायनो थांनाय मानसियानो आं आरो फैफिनदों खोनानो होननानै नोंनि रायज्लायनायखौ खोनानानै हामदों दे जिखिजाया हामबाय आं बुंखादोंमोन ना नोङो उनाव फस्थायगोन होननानै फस्थायमारबाय माथो दे जियानो जाया मानो मोजाङानो जाबाय थांसै आं टाटा बाय बाय बिजित नों आंखौ नागारना मानो थांखो बिजित आं हाला आं सहायनो हाला
मानसियालाय माथो फिट जानासो गोलैबाय दानियाबा मा खालामनो आङो बिजुलि ओइ बिजुलि सिखार बिजुलि रावबो मानसिबो गैया दिनै सगआनो बन्द'खा ओइ आं दा मा खालामनो रावबो मानसिबो गैया आंसो लांनांसिगोन डक्टरनियावबो मानसिया माथो फिट जानासो गोलैना थाबाय बिजुलि ओइ बिजुलि गैया हुसानो फैला दानियाबा आं लाङाबा जानाय नंला कारखौथ' लाबोखादोंमोन र' आङो कारावनो लांनानै माबाहैनोसै लांनि र' आंनो डक्टरनियाव अबावबा थैबा आंहासो फाबनांगोन ना थैबायसोलै मानसिया हाङालाय दंना गैला बिजुलि हाङालाय दङ दंनाया थैयाखै थेवब्लाबो दा डक्टरनियाव लाङाबा जानाय नङा माथो बिजुलि हुसानो फैला मानसियानो आंहासो प्रब्लेमाव गोलैबायलै ओइ बिजुलि टिलुआनोथ' मानो दाबो फैला फनबो रिसिभ खालामा मा जाखो बेसेबा गोबाव नेबाय थाबाय आङो नै दासो फन हरदों टिलुआ हेलौ पुर्निमा टिलु बाव थांदों नोङो मा दाबो फैला आरो फनबो मानो रिसिभ खालामा नोङो फन हरबाबो पुर्निमा आङो माबा बिजुलिखौसो डक्टरनियाव लाबोदोंमोनलै मा नोङो बिजुलिखौ डक्टरनियाव लांदों नोंनि एक्स हिन्जावखौ पुर्निमा एकदम उफाय गैया जादों मोनथिगौ ना बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो टिल्लु नों सोमोनबाय बिनिया हौवायालाय नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं टिल्लु नों बिजुलिखौ डक्टरनियाव लांदों मानो आं खोनानानै जोबोद दुखु मोनबाय टिल्लु बिदि नङा आं नोंखौ न'आव थांनानै मोजाङै आं खिन्थाहैगोन जेबो खिन्थानाङा नोङो टिल्लु मोनथिबाय आङो बिनि थाखायथ' नोङो फनखौ रिसिभ खालामाखै एसेबां हरदों आं थेवब्लाबो नों रिसिभ खालामाखै मानो होनबा नोङो बिजुलिजों दं नालाय नों मालानिफ्राय बेजों रायज्लायग्रा जाखो बेजों मालानिफ्राय नोङो लोगो हमग्रा जाखो बेखौ मा होनना बुंबावनो बिहाबो मोनसे प्रब्लेम सोलिगासिनो ओमफ्राय हौवाखौ नागिरनो थांदोंमोननो हौवाया सोरखौबा गोसथोयोनो ओमफ्राय आं बेजों दिनै लोगो मोनबाय सौग्रुबाय आंथ' फैखाबायमोन ओमफ्राय हौवाजों नांज्लायदों बियो ओमफ्राय आरो हौवाया गुबुन हिनजाव गोसथोबावनो ओमफ्राय बेफोरखौ खोनानानै बियोथ' फिट जाना थाबाय रावबोथ' डक्टरनाव लांग्रा मानसिबो गैया दिनै सौगाबो बन्द' आंनि अनगा रावबो गैया ओमफ्राय आंनो लाबोबाय आरो डक्टरनियाव थेवब्लाबो नोंसो मोनबाय आरो टिल्लु दा नों बेखौ डक्टरनियाव लांबायना नोङो जल्दि फै न'आव बेखौ नेबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैया आरो नोंल' दङमोन नामा डक्टरनियाव लांग्रा मानसि सौग' बन्ध'बाबोथ' मानसि थांलाय फैलाय खालामोना नोंसो मोनबाय गैयालै रावबो गैया बियो फिट जानाय टाइमाव रावबो गैयामोन आंलाय थैजानो गिनानै लाबोबाय दे दाबो जेबो नङा मानसि हिसाबै आरो लाबोबाय आरो थैनोथ' होनो हायाना आरो नोंलाय हस्पिटालाव मानो दंबाय थायो फै र' आं थांगासिनो हुस फैग्रोथों मानसिया हुस फैथ'वाखै नै दासो लाबोदों आं हस्पिटालाव दासो माबा खालामदों ट्रिटमेन्ट खालामदों बेखौ थाबैनो फै नोङो जागोन दे थांगासिनो बोरैबा मोनबायहाय आङो मानो लांनांगौ बियो न'नि मानसिफोरखौबोथ' खबर होनो हायोमोन ना न'नि मानसिफोरा लांगौमोन ओरैनोबा माथो बियो बिजुलिखौ एसेबो नायनो हाया रायबायसो थायो आरो थैबाबो मोजां जायो होनना बुङो दिनै मानो डक्टरनियाव लांखौ हौवाया गुबुन हिनजाव गोसथोबावो मानो बेफोरबायदि जाजोबखो दुनियायानो नङा बयबोथ' जायाखै थेवब्लाबो गोबाङानो बिदि जानो हमगासिनो बे बिजुलिनि हौवायाबो केरेक्टारा मोजां नंखाया बे बिजुलि थाखानायनि उनावबो मानो गोसथोनांगौ बेलेग सिख्ला दा थाङै थुङै बिजुलिया टिल्लुखौसो गोसथोफिनबा मा जागोन बेफोरखौबो गिनांगौ गोसथोनोबो हानाय जेबो गेरेन्टि गैया गिग्रा जाबाय आंबो मानो होनबा जुगानो सोलायबायना हुस फैबाय माथो पेसेन्टआ आं डक्टरनियाव सार आंखौ सोर लाबोआ बेयाव र' आङो लिंनो थांनि दिनै नों आंखौ बेफोरबायदि अबस्था खालामबाय आं थाखानायनि उनावबो नोङो गुबुन सिख्लाजों थांबाय हुस फैबाय नोंनिया टिल्लु औ आंसो लाबोदों नोंखौ हस्पिटालाव आं लाबोआमोनबा नोङो थैना थागौमोन लामायावनो मानोथ' लाबोनाय आंखौ हस्पिटालाव टिल्लु थैनो होनांगौमोन आंखौ ए नों बिदि बुंबानो जागोन नामा मानसिखौ आरो बेफोरबायदि थैनो होनो हायो नामा आरो एसे कन्ट्रल खालाम थांसै आङो नोंनि थाखाय आंहासो हिनजावजों सोग खालामजाबाय न'नि मानसिफोरा लिंहर फन खालामनानै लांफैनो हो आं थांसै टिल्लु आंखौ थैनोनो होमारनांगौमोन ए बेफोरबायदिसो बुंबावबाय एसेबांथ' खमजरि जालांबायना नोङो मानो थैनांगौ नोंलाय नोंनिया हौवाया गुबुन हिनजाव हाबा खालामबानो नोङो थैनांगौ जाबाय नामा जिउखौ खेबसेल' मोनोलै मोनथिबाय बेखौबो खोमाना लानाङा नाथाय आं बोरै थांना थानो टिल्लु नोंनो बुंनाय आं थाखानायनि उनावबो जुदि गुबुन हिनजावजोंसो थाङोबा
बोरै थांना थानो आरो आङो दै आं बेफोरखौ जेबो मिथियालै जिखिजाया मानसि हिसाबै नोङो लामायाव गोलैना थानायखाय नोंखौ डक्टरनियाव लाबोबाय बेनोसै बास थांसै आङो न'नि मानसिफोरा लिंहर बोरै थांना थाबावनो दे आङो सानदोंमोन जिउआव आंहा जेबो दुखु गैला होननानै दा नै दुखुजोंनो बुंफबजोब्बाय इसोर आं मा खालामबावनो र' बाजैया ओरैबायदि टेनसनाव थाबाय थायो दिनै बेरायनो लांनो र' आं बेखौ सानैखौबो लांगोन बिमा फिसा सानैखौबो बाजै मायो मिनिसोरां बाजै नोंसोर सानैखौ थौ आं पार्कआव लांनो बेरायहैनो गोसो गैया आङो मिनिसोरां बाजै बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो बेरायनो थांबा गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोनदां थौना थांनि बाजै आंहा जेबो गोसो जायाखै बेरायनो थांनो मिनिसोरां नों थांनोबा थां आं थाङा बाजै न'आव बेफोरबायदि थाबाय थाबाथाय बांसिन टेनसनसो जागोन थौ थांनि लागिबा आदाखौबो जोंफोरो नागिरना फैगोन नुबाय बायनोबो हानाय नुबाबोलाय आरो मा जानोलै मिनिसोरां फैनायानो थाङा आं लिंनायाव फैनायानो थाङाखै आंखौ सिनायहायैसो जाफ्लादों बाजै आं थांबा खिजानिबा सिनाय हानाय जाफ्लायोआनो आदाखौ जुदि फुलावनो लोगो मोनोना नोङो सिरि थाखुमाबानो जाबाय ओमफ्राय आं माथो होगोन खिजानिबा आंखौ सिनाय हायिआनो आदाखौ बेखिनियाव लोगो मोननायमोन बे जायगायावनो थांगोन दे जोङो पार्कनिफ्राय ओमफ्राय बेयाव थांगोन जागोन ना बाजै दे होमबालाय जागोन दे थांगोन होमबालाय बाजै दायो बेलासि ओंखार बेलासि माने बिदिनो 2:30 ओंखार जागोन दे होमबालाय मिनिसोरां थांगोन बिदिनो खालामनांगोन बुलावनो जुदि नों सादाखौ जोंफोर नुयोबा आंनि एसुम खोमागोन ओमफ्राय नोङो माथो होबानो जाबाय बेखौ नोंखौ खिजानिबा सिनाय हायिआनो सिनाय हानायाथ' आंखौबो हायो देनाय थेवब्लाबो दा बियो सिनाय हायि जाफ्लादोंना आंखौ नुनानै नोंखौ नुबाथाय एक्टिं खालामाबो जानो हानाय हाजारबाबो नोङो बिनि फंबाय येस थारैनो बाजैखौ दिनै बेरायनो लांनो हासिगोन आं आदानि नाम लानायखाय नाथाय गथ'आबो थाफाबायना गथ'खौबो लांफानांगोन दे होमबा बाजै ना ओंखारथारनांगोन दे दायो जागोन दे बेरायनो थांनोथ' एसेबो गोसो गैया नाथाय मा थिग बिग्रायखौ लोगो मोनफ्लांनोबो हानाय नंमारगौ बे मिनिसां बुंनायखौनो आं खालामनांगोन एसे खोमागोन आङो इसोर नुनायबा हामगौमोन दा मानसिखौनो लोगोखौनो मोनाना दिनै मोनफ्लांनोबो हानाय थांगोन आं खर'खौबो सानायनाय मोन्दों आङो गगाबो मोनबाय दङना मुलि जानानै थांगोन आं मा थिग लोगो मोननोबो हानाय ओंखामबो जायाखै मानसियानो लोरबां जालांजोब्बाय आंसो दुखु खालामगासिनो सानबाय दङ नाथाय बिग्राया हिन्जावजों बेसेबा रुजु रुमुयो मिनि मिनि जागासिनो खोमा आंहासो सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो दुखु खालामबाय थायो एसेबां मोजां संसारा आंना बायफ्लेलांजोब्बाय सानसे समाव बेसेदि मोजांमोन जोंफोरनि संसारा सना दानो होननानै फैसा दिहुननो थांनायावनो बिदि गोमाना थाबायबो फैयासैयानो मा बिग्राया आंखौ ओरैनोसो गोसोथोफ्लाबाय थायोमोन नामा माबोरै दे बिदि जालांखौ आं हमनानैनो मोनला नै सफैबाय आङो सफैबाय माथो खालामनांगौ आंलाय पुर्निमा नों आंखौ रागा जोंदों न' जोङाखै आङो आंनिथिंजाय नायनाय खेबसे मानो नायनांगौ जाखो सरिलै सना आंबो आरो बिदि मानसिखौ गोलैना थानाय नुनानैसो लांबाय नङाबा थैगौमोन बियो बिदिथ' थैनोबो होनो हायाना मानसिखौ पाप नांगोन आंहा दिनै लांबाय आरो मालाबाबो लांबावनांला नों बेखौ माथोखौनो होनांला लागिबा न'नि मानसिफोरखौ कन्टेक्ट खालामना होबानो जाबाय बेखौ माथोबो होनांला मिथिगौ ना सरि दे सना दिनै लांबाय आरो डक्टरनियाव रावबो गैयैखाय रावबोबो गैयाना मानसि लामायावबो दिनै सगावनो रावबो सासेबो मानसि गैयामोन बिनिया मा हौवाया गुबुन सिख्ला गोसथोनाय दंबावनो आरो औ दङनोलै बेखौनोथ' खोनानानै बियो थानो हायिनि फिजाना थाबायब्रा माथो बुंबावनो टिल्लु फोथायनोनो हाला माथो टिल्लु नोंखौबो जुदि बिजुलिया गोसथोफिनोबा नों गोसथोफिनगोन नामा पुर्निमा मा सोंलु सोंनाय जाखो बेलाय आंलाय बेखौलाय मानो गोसथोफिननो नोंनो दंखायो आंहा फोथायना लाखिलै आंनि फारसे एसे मिथिगौना बयबो बिदि जाजोबाथ' फोथायो नोंखौ थेवब्लाबो सम सम गिखांनायबो मोनो ओरैनोथ' आं नोंखौ फोथायोमोन नाथाय दिनैनिफ्रायसो एसे सोग जाबाय माने माथो बुंबावनो आरो बिदि खोनाबाय थाबा एसे सोग जायो सोग जानाङालै सना आं बिदि नङा दे गोदोबो आं बेखौ थगायाखैथ' गावगायासो बिदि गाज्रिमोन नालाय गाज्रि आखलमोन सेंग्रा टाइमावसो सासे सिख्लाखौ थगायनाय जादों आङो मा होनदों सेंग्रा टाइमाव नोङो थगायदोंमोन सोरखौ थगायदोंमोन बेलाय सेंग्रा समनिसो खोथामोन देनाय सासे सिख्ला दङमोनलै लैथोस्रि नामनि बेबो मोजां मोनोमोन आंबो मोजां मोनोमोन नाथाय उनाव गारलायनाय जादों आरो माने आंनो गारदों बेखौ फार्स्ट मानोथ' गारनायमोन बिदिनो बैसोआवबो आंनिख्रुइ गिदिरमोन ना 5-6 बोसोरसो गिदिरमोन बेनिखायनो आरो
गारनाय जाबाय गारनानै बिजुलिखौ लादोंमोन आरो ए बिदिसो होनबा टिल्लु सिगाङावनो नों बेखौ गोसोथोनाङामोन ना नोंथ' बेखौ गिदिर होनना मोनथिखादोंमोन होनबा गोसोथोखांनायनि उनावसो नों बेखौ ब्रेकआप खालामदों आरो खम दुखु मोनदोंमोन बे बै टाइमाव आरो बारा बुजिनो हानाय जाथ'वाखैमोन ना सेंग्रा समनिसो खोथालै बियो दाथ' बिदि नंलाना सोलायबाय दा हाबा जाबाय बोराय जाबाय दे जेखि जाया नोङो बिजुलिखौ माथो होनांला गगा मोननायानो जाथारला आंनिया बेनोथ' मा बयबो गगा मोनखो बोरैबा गगा मोनथारदों आङो खर'आबो सासोदों लोमजाबावसिगोनसो खोमा मुलि जाना हो आंबोथ' गगा मोनदों मुलिया जाबाय गरब्रै मानि जाबाय गैया हामाखै